हारां खुरलायनाय मोसाहैगोन एक्सनि हाबायाव बेदरजों जाखावहैगोन एक्सनि हाबायाव आं हरनाय मबाइलखौ आं हरनाय फैसाखौ लाबोफिनगोन बिफिनना हौवा गोदानाव आंलाय हौवा गोदाना गोजा मोनबा गोजा लोंगोन गोरान मोनबा गोरान लोंगोन लामा लामा मोसाबोगोन आं दसे दसे गाबफ्लाबोगोन आं खाबायमोन फंबाया बाजै होनना गाबज्रिखाबायमोन थांलाय फैलाय जालायखाबायमोन हर थालायग्राबो जालायबावबायमन मैगं थाइगं हरलायग्रा जालायथारबायमोन मोजाङैनो बफ्ललांबाय फाग्लिया आंखौ फोथायजामारा